हाय फ्रेन्ड्स, आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो आंनि बे के बाग्लारि नर्थ इस्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो, मानो होनब्ला नोंथांमोना आं मोजां मोजां भिडिअफोरखौ देखायबाय थानो हानाय बायदि। ओंखायनो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाबाय जोंनि बर'जों आरो गंगारफोरजोंहाय मोनसे जायगायाव जमा जथुमनानै गोदोआव जेब्ला बर'नि रावखौ गंगारफ्रा रायज्लायजेनदोंमोन आरो सोलोंजेनदोंमोन, बे जायगाखौ नोंथांमोननो आङो देखायनो नागिरदों। मानो होनब्ला बे जायगाखौ माबायदि जाखो जों दिनैसिम नुवाखै, नाथाय दिनै आं नोंथांमोननो देखायनो नागिरबाय बे जायगाखौ। थौ नायलांदिनि। हाय, जों थांबाय थादों, दायो बे जायगायाव सहैयाखै, मानो होनब्ला लामाया गोजानथार। दायो जोंफोरो नै मोनसे टार्निं मोनबाय, टार्निंजों थांनानै साहा बागाननि गेजेर गेजेर जों थांबाय थानांगौ। नायना लादो रायजोफोर, लामाया एसे गाज्रि दाबो, माने पाका लामा जायाखै, लामाया गाज्रिथार, बेखायनो हाद्रिबो दङ, ओंखायनो लासै थांनानै नोंथांमोननो आङो मोजां देखायनो नागिरदों ना। मैदेरफ्राबो बिराद फैयो बिथिं, मैदेरनि जायगा, मानो होनब्ला गंगारफ्राथ' जेब्लायबो हाजोआवसो संसार जायो, नङा होमब्ला? ओंखायनो गंगारफोरनि सेर सेराव जोंनि बर'फ्राबो, बेखौ नोंथांमोननो आं देखायनो नागिरदों बबे जायगायावहाय बर'जों आरो गंगारफोरजों जमा जुथुमनानै संसार जालायदोंमोन, बे जायगाखौ आं नोंथांमोननो दिनै देखायनो नागिरदों। नै हाजोनिफ्राय फैनाय मोनसे दैमा मोनबाय, नायदो रायजोफोर, दैमाया एसेग्राब साफा मोजांथार। नैबे मोनसे हाजो जिंनि मोनसे गामि, बियो बेयावहाय सावतालफोरा संसार जादों, मानो होनब्ला हाजोजोंनो नांजाबना हाजो गोजा, गंगार हाजो बेफोरो। मानो होनब्ला जोंनि बर'फोरजों आरो गंगारफोरजों बेफोरावनो सिगाङाव जमा थानानै खेथि बाथि खालामोमोन आरो बर' रावखौ बिसोरो गुबै बिसोरो सोलोंजेनदोंमोन। मानो होनब्ला बे जायगाखौ जों नोंथांमोननो खिन्थाहैनो, मानो होनब्ला बिसोरो दायो दुखुनांथाव, बिसोरो दायो बे जायगायाव गैलिया, मानो होनब्ला बिसोरखौ बे जायगानिफ्राय आर्मिफोरा थिखांनानै गुबुन जायगायाव लाना थांबाय। बेनिखायनो बे जायगाखौ जोङो दिनै नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों, नायलांबाय थादो, नङा होमबा रायजोफोर? रायजोफोर, बे मोनसे हाजो, बेयावनो गोदोआव बर'जों आरो गंगारफोरजों जमाहै संसार जादोंमोन, नाथाय बे हाजोनिफ्राय गंगारफ्रा दायो गैलिया। अब्लाबो आं बिसोरनि जायगाखौ बबे जायगायाव थादोंमोन बेखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों। बेफोरो गंगार हाजो आरो बिनि सेर सेरनो आं दायो नोंथांमोननो थांनानै देखायगोन। नैबे मोनसे गिदिर मोनसे दैसा, बे दैसाखौ जोङो बारनांसिगोन। अन्थाइ दङ न? फोरबो गैला आरो जोंनि बर'फ्राबो एसे गोजानाव फैगारबाय, मानो होनब्ला बे जायगाखौ आर्मिफोरा थानांला होननानै बुंनायखाय बयबो बे जायगाखौ नागारनानै फैनांबाय। नायदो लोगोफोर, गासैबो गंगार हाजो, समायना जायगा। आं नोंसोरनो एसे खाथियाव थांनानै देखायगोन। आरो जेराव गंगारफ्रा नै रायजोफोर फैनोसै, नङा होमबा? दा फैनानै सासे मानसिखौ लोगो हमनांगौमोन, लोगो हमनानै एसे रायज्लायनांगौमोन। माने नै जायगाफ्रा बेफोरनो, बे जाबाय गंगार हाजो, बेसे समायना मोजांथार। आं नोंथांमोननो आरो खाथियाव थांना खिन्थिगोन। आरो दायो सासे जोंनिनो गोदोर बे खाथिनिनो सासे सुबुंखौ आं लिंहरनानै दायो रायज्लायगोन। बेयो माने। गंगारफ्रा बबे जायगायाव संसार जादोंमोन बे एसे बुंगोन। नैबे जोंफ्रा आदा बे गोदोनिफ्रायनो बे ओनसोलाव संसार जानाय मानसि। ओमफ्राय आदा बे गंगारफ्रा बे ओनसोलावहाय बबेथिंहाय संसार जादोंमोन बर'फोरजों? बर'फोरजों संसार जानाया गोदोआव नै नुहुरनाय जग्रबसे खना दाब्ला लाथ'नाया बेयावनो जादों। औ ओमफ्राय बिसोरो दायो गैलाना बेयाव? बेयाव गैला दायो, बिसोरनि राजाफोरा लाना थांफाफिनबाय। अ बिसोरखौ थारमाने राजाफ्रा लाना थांफाफिनबायनो। जेनेबोला बर'फोरनि सिमायाव थानायखाय एसे अनेक बिसोरो साननाय फैबायदां, बेनिखाय बिसोरखौ लांफिनबाय। आरो बिसोरो थांनाय समायाव जेनेबोला बर'फोरजों एसे गोरोबना थांनाय ना ना मा? मिला मिसि खालामनानै थांदों। मिला मिसि खालामनानै थांदों। दायो बिसोरनि जायगाफ्रा माने माहाय? दोङो दाबो न' बिथाफोरा मोजाङैनो दोङो थिंफोरालाय। महाबा पाका लुहांदोंमोन, थालांबाय। थालांबाय। गायनाय फुनाय गय हारि गायदोंमोन, सोरबा हाथिफोरा नस्थ' खालामजोब्बाय। नस्थ' खालामजोब्बाय। ओमफ्राय दायो बे हाथि मैदेरफोरा बिसोरनि जायगायावनो थायो नामा दायो? बेयावनो थायो दायो बर्थमानाव। औ बेयावनो थायो। जोंफोरो बे आदानिफ्राय मोजां बाथ्राखौ मिथिनो मोनबाय। नंमारगौ बे जायगायाव बर'जों आरो जोंनि बे खाथिनि गंगारफोरजों बे ओनसोलाव संसार जादोंमोन आरो बर'नि रावफोरखौ बिसोरो सोलोंहांदोंमोन। बेखायनो जोंफोरो बे जायगाखौ दायो जों नायनो थांनो। ओमफ्राय गेदेर आदाखौ धन्यबाद होबाय, मानो होनबा जोंखौ देखायनायखाय। दे जोंफोरो थांनोसै बे जायगाखौ एसे नोंथांमोन। हाय लोगोफोर, जोंफोर थांगासिनो दोङो बे जायगायाव एसे नायहैनोसै। होमब्ला बे जायगाखौ नायनानै जोंफोरो रायजोफोरनो एसे देखायनोसै, मानो होनब्ला गंगारफ्रा जोंनि बर'नि रावखौ दाबो हायो। गोजौआवहाय जोंफोरो माब्लाबा बेरायनो थांब्ला बिसोर जोंखौ बर' रावजों मोनफा मोननै बाथ्रा दाबो जोंखौ रायलायो आरो जोंफोरखौ जेब्लायबो गाहाम मोनो बिसोरो। ओंखायनो जोंफोर बिसोरनि जायगाखौ नायहैनोसै, बबे जायगायाव दङमोन नोंथांमोना नायना लादो। आं नोंथांमोननो देखायनोसै बे जायगाफोरखौ, मानो होनब्ला जोंनि बे मोनसे नायना लानो हागोन। मानो होनब्ला जोंफोरो बेफोर जायगाखौ नायनाया मोजां। बे जायगाथिं गंगारफ्रा फैयोमोन गोदोआवहाय, बे जायगाथिं फैनानै बिदि बारबोयोमोन बिसोरो आरो बे दैसाखौ बिसोरो दलं बनायनो नाजादोंमोननो, नाथाय बे दैसाखौ दलं बनायनायनि सिगांनो बिसोरखौ लाना थांबाय। आं नोंथांमोननो देखायगोन, मानो होनब्ला बे दैमा गिदिर आरो सेर सेराव हाजो गोजा। नोंथांमोना नायदो। आरो बर'फ्राबो बिसोरजोंनो लोगोसे संसार जाफादोंमोन आरो बर'फ्रा बिसोरनो मोनफा मोननै बाथ्राफोरखौ बर' रावखौ फोरोंनानै जमा जमा संसार जानायाव मोजां जादोंमोन, नाथाय बिसोर दिनै गैलिया। आरो आं नोंथांमोननो देखायनो हागोन ना हाला, मानो होनब्ला हाग्रा जाजोब्बाय। नैबे हाग्रा जाजोब्बाय, गासैबो हाग्रा जाजोब्बाय, हाग्रा जाजोब्बाय। नोंथांमोना नायदो, नै ओरैजाय लामा दंना गैया, एसे गिलिलांदोंसै आं, हाग्रा जाजोब्बायना। र' अब्लाबो आङो एसे थांनो नायदो, हाग्रा देखायबाय आं, गोनजा दैसाथिं ओंखारबोबाय आं, दैसाथिं गामियाव हाबनाय लामामोन बियो, नाथाय दायो बिथिं थांनो हालिया, मानो होनब्ला गिनोबो गोनां, मैदेरफोरबो थानो हागौ। आरो बै बे हाजोथिंनिफ्राय बिसोरो फैनानै बे लामाजों बेजों नै बेयो थांबाय। मानो होनब्ला दाबो बे जायगाया साफाहैनो दोङो एसे, आरो बे जागायाव थानानैनो जोंनि बर'फोरजों जमा थालायोमोन आरो अनेक बाथ्राफोरखौ रायलायोमोन। मानो होनब्ला बे जागाया दाबो दोङो। नोंथांमोना नायदो बे हाजो गोजा, गासैबो हाजो, बेयो समायना। नायदो आं मेंबायलै, मानो होनब्ला बुहुद गोजौआव फैबाय आङो। नैबे जायगायावहाय बिसोरो थायोमोन आरो बेनो गासैबो बिसोरनि जागामोन। नाथाय दायो बिसोरो गावसोरनि राजाजों लांफिनजाबायनो, बे बाथ्राखौ जों मिथिबाय। थ' बिदिब्ला जोंफोर आरो बिसोरनि बेरायनाय, बिसोरनि मोजां जायगाफोरखौ नोंथांमोना देखायनो, नाथाय बिसोरो दायो गैलिया। दैमाफोरखौ एसे नायनो लुबैबाय, मोजांथार दैमाया, दैफ्रा साफाथार। बे हाजोखौ आरानाला होननानै बुङो, आरानाला। मानो होनब्ला आरा जिथु